Morning लोगोफोर morning ब्लग खालामदों थान्दा थान्दा उथिबाय आङो फुवाबो खुसुदो नै बाब्लुआबो उथिफाबाय आंजों लोगोसे फुवा खुसुदो नै थान्दा ओमफ्राय निहिरबो गोलैसोदो अखा हालायदो ओंखाम खालायगारनि आङो हाग्रा बंग्रा जाजोबथारबाय फैखाबाय दं दै बहा सुदो खिरखि खेवना होबाय आङो स्रां जानायनि खानसि सुना दोननायखौ दा जाबनांसिगोन खांबाय हरनि ओमफ्राय नै बादाम जानो थाखाय सोमना दोनदोंमोन साहाबो बनायनोसै नै गाइखेरजोंहाय गलाव फुगारनांगोनसै थाव इफोरावबो ओंखारबाय थायो द्रा जालांना थांना थानो मोनबाय न'खौ सिंनिफ्राय सिबग्रोना लानोसै आङो खेरदे बुस्थु लानानै माइरङा प्लास्टिकआवनो दोननानै दाब्बायाव सोना दोनाखै बोरो बोजोंनिफ्राय फैलायखो बाहेराव थांना फैलायबाय आरो नै साहाकाप रेडि खालामबाय थाव होनानै नै माबाय अन खालामना लानोसै आङो अन खालामबाय थावा दुंबाय सिराखौ मेगि रेडि फुरु होगोन दा जाजोब्बाय लोंहैनोसै गरम खालामनोसै कम्बल ओरै थिखोनाखै जोंहाबो मोनसे फेनबो एसिबो लगायनानै कम्बलजों हमनानै मेगजा उन्दुना थायो मा जाबावगोन आरो मालायफोरा गरम मोनना जोमा नै आंहानो गोबानो ओंखारबाथाय बि बाल्थिंआव गोबालाय खिरखि खेवना होनो दुगैबाय साहा लोंखांबाय फिसाज्लायाबो दुगैनो होनोसै गरमाव सुना होबाय थायाबा मोना खानाय नाखाया गबाय थायो जेरावबो खानायदों जास्रां साफा निला जाबाय आरो नै खारथा गोसा जादों नै बारानो हामखाव नै सान्दुंआ नायलाय पाक्का हामखावजोब्बाय सान्दुं गोसायैनो अख्राङा निला जाजोबदों गरम नायलायनाय अलप हानोसै आं सासेया फैनायावथ' हाना होलांदोंमोन दा गैलायला बारायलायनो
बाथाय बेसे माबा जायो भेजा बे अबेबा पाइपआवनो दानफ्लांनानै सिंनिफ्राय बुखुवाबा माने जाफिनबायानो थायो। दुगैस्रां लोबस्रां लाखांबाय स्रां मोजां नांलायबाय थान्दानो गरम मोनजोबदोंमोन फोरोंबाय मोखाङाव एख' फोनाखैनो आङो आरो खालि सिन्दुरल' लाबाय आरो मामब्रें मोखां मोखाङा लाबाबो लायाबाबो बिनो बिथै ना मा होनो फुंनि जानायनि मा खालामना नायनायनिसै फ्रिजआव मा दङ नै मैगङा मुथासे दंबयो बेखौनो एवनोसै जानो दाउदै दंबाबो थोनै सनिबार ना दाउदै जाया भिन्दियाबो रानलाय लांबाय जानो नागिरबाङा गथ'आबो भिन्दिखौ फारसेयाव गाइखेर फुदुंना होबाय आङो थाबनो फुदुङाबा गावनो नागिरो गरम ना दा सान्दुं गोसाबो बाब्लुखौ थुखैनाय जायाखै थुनांगौ बेखौबो दैसो गांनाय मोनो खुगाखौ बोरैबा खाख्रोख्रो मोनगासिनो सा लोंखांनानै बोरैबा जिबो सुनो दं थोनै बिसिना हादो दख'ना माबा माबि दङ सुस्रांना होनि आं बाबुनि दाखालि गानलांनाय सुवाखैनो जमा खालाम नै फुजा थोनै सनिबार नालाय फुजायाव होनो थाखाय आङो थालिर लाबोदो नै मोनसेयाव बरफि दं बेयाव लाड्डु दङ ओमफ्राय नै आरो नासपति आपेल लाबोबाय आरो मोनाबिलियावसो होनाय जासिगोन साथि लगायनाय जागोन ओमफ्राय दा आङो सुजोबना दोननोसै बेखौ मन्दिरनि माबा बुस्थुफोरखौ मबाइलाबो चार्ज गैबाङा चार्ज होना लानोसै सुस्रां होस्रां लानोसै आङो बाथौनिखौ सुनानैसै मोनाबिलियाव माबासै नै गोलोमजोबथारबाय एखेनि गंनैसो खानसि माबा बाथौनि मन्दिरनि सुनायावनो गरमदो सान्दुं गोसा नालाय गोलोमदों गस्लायानो सिलायबाय गिसि जाजोबलाय सान्दुं गोसाबो ना गरमथार सुख्रानानै दोनखाबाय आङो दायो रेडि खालामना दायो माने बावनो थाबनो हानायखाय गरम फेन होलायनांबाय सिलायनो गोसादो सान्दुं गोसादो मबाइलानो गुदुंबो जालाय मबाइल हमनो सान्दुंआबो गोसाथारना गरमथार गरम मैथायाबो लेमलांबाय नै खिजार हाग्राया आरो बारायलांबावबाय आरो बारायलांबाय नुदों बेफोरो गलाप फुलखौबो मानलाजोब्बाय अपराजितायाबो इखिजानो दं माबाजोब्बाय सान्दुंथारैनो ख्रि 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 मुदुफुलाबो थाइसोदों नै माबाया बारदों गलाप फुल दंमोन नै फांसे होथेजोब्बाय आरो नै दासो जा मोजां बारदों डिसेम्बरा नै आंहा मैगं मुथासे थानायखौनो बासिना लानोसै आरो दिनै सनिबारबो नालाय मिरामिस आरो बहाथो ना बेदर आरो जाबाय थानो दै जानाय होनानै जाफ्लांबाय थायो मिरामिस दोनबाथ' जानाय जाखाया नै बासिना लानोसै आरो गाज्रिसो जालांगोन थाबाय थाबा एवना जानोसै आरो मनिथार महा मा मोनबाय थानो सोर लायनांफैनो आरो ना बेदर जाबाय थाबा मोजां जाया देहाफोरा बेखौनो जाना होलायनोसै जानो हायाबा एबा दा दै होना दोनसै आं हा दं नालाय दा दसे उनाव सुखांनानै एवनोसै आरो बिदिनो जानोसै साहा पानि लोंनायनि नै काप कुप सुथ'वाखैनो आङो ओमफ्राय नै गाइखेर लाबोनायनिबो सुस्रांलायनोसै आरो लोगोफोर सुस्रांना नै फानलु थाइथाम लाबाय आं सावनो थाखाय जानो माबागोन ओमफ्राय नै पियास दरसे सामब्राम बाथोन जानोसै बेखौनो अरखौ फिसा खालामबावनि सुखा होरि हाखाना लाबाय आङो सेसना लाबाय आरो गोरलैखा नालाय ओमफ्राय आलु दरसे मैगंखौ होनोसै बाथोन देनोसै बेखौबो नै मैगङाबो मोनबाय आंना ओमफ्राय बाथोनखौबो लाबाय अलप थाबोबाय जानो हानाय नङा ओमफ्राय नै ओंखाम सोमनायदो जाना होनोसै आरो अलपमान फुंनि ओंखाम जाहोलांबाय थानोसै होनबा लोगोफोरना जानायखौ देखायबाय थाथ'ला बाबुआबो जानाय नङा पनिर लाबोखादोंनो साननि थाखाय अलप दोननोसै आङो खिनिखौ जानोसै होमबा लोगोफोर आं जाहोलांबाय थानोसै जानायखौ देखायबाय थाथ'ला दा लोगो मोनसिगोन होमबा जाखांना लाबाय लोगोफोर फुंनि बोथिसे अलपमान जाद्रायाबाबो बोरैबा नाङो देहाया दुरबल आरो मुलिबो जानांगौ नालाय ओंखामखौ जालाबाय खर'आबो दिनै देहाखौ थिग नाङाखै गेजेर गेजेर बिदिनो बोरैबा जाबाय थायो खर'खौ सानाय मोनदों सारा बुंदों बोरैबा मोनबाय दं गोसोआ एवलाखौलाय थिग नाङाखै मानोबा आरो इनि सायाव सान्दुं गोसाबो बोरैबा नांबाय दं आरो देहाखौ मोजां मोनाखै आङो दसे जिरायना लानोसै होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन गासैखौबो बाय बाय